खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों बेनो जाहैबाय मा सासे बिनानावा आंनाव मोनसे कमेन्ट हरदों बे कमेन्टखौ आङो स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायबानो जाबाय फरायदो बाथ्राया जाहैबाय मा जोबोर सिरियास बे जाहैबाय मा बेनि बे नानिनि जेनाखि फिसाय बे फिसाया गुबुन हिन्जावजों खारनानै दं होननानै बुंदों बाथ्राया जाहैबाय मा बिनि फिसायखौ जाय लांदों बियो माने फिसाजो गोनांखा फिसाला गोनांखा आरो बियो बिनि फिसायखौहाय मुलि होनानै माने मुलि होदों बायदि एसे सन्देह लादों आरो मुलि होनानै बिनि फिसायखौ लानानै थांबाय आरो दस्रा जायगायावहाय दस्रा स्टेटआवहाय दा बे बाथ्राखौ मिथिदों आरो बिनानावा खावलायफिनदों जे अन्नानै बै जेनोखि बे नानिनि फिसाय नामखौथ' बे खिथाहराखिसै अन्नानै जेन' बे नानिनि फिसाया थाबैनो फैफिननानै गावजों गोरोबनानै रायजो जाफैफिनो बेनि थाखाय बे बिनानावा आंखौ खावलायहरदों आरो बेनि सायाव भिडिअ बानायनानै बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय अन्नानै बे फंबाया जाय हिन्जावजों नोङो लानानै खालामजादों एबा जाय हिन्जावा नोंखौ दिनै थगायना लानानै थांदों जेन' बे नोङो न'आव फैफिननांगौ आं खावलायदों नोंखौ बे भिडिअनि गेजेरजोंहाय मानोना नोंना जिनिखि हिन्जावा नोंखौ नेगासिनो दङ नों जेरावखि थाहैया मानो जायखि नोंखौ लानानै थाङा मानो नोङो गुबुन रावजोंबो बेफोरबायदि नोङो बिदि थगाय थसि खालामजानो नाङा नोङो जेरैबाबो न'आव फैफिननांगौ आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायनायदों जायफोरनाखि बेबायदिनो गावनि हिन्जावखौ गारनानै आरो गावनि फिसायखौ गारनानै गुबुन बिदेशाव थांदों दिनै नोंसोरखौहाय नोंसोरनि न'खरावहाय नोंनि फिसाय आरो नोंनि बिसिया नेफिनगासिनो दङ नोंसोरो जेन' गोबाव खालामाबालानो गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै निमाहा बिनानै न'आव फन हरनानै गोख्रैनो नोंसोर न'सिम गिदिंबोफिननांगौ मानोना संसार जानाया गोरलैनि बाथ्रा नङा दा बेनिखायनो नोंसोरो बेफोरबायदि गावनि न'खरखौ गावनि हा हु गासैखौबो बारि बागानखौ गारनानै नों गुबुन बिदेशाव खानानै थाहैनानै नों सानसे थानो हानो मालाबा नों हठात बेराम आजार जागोन गिदिर मोनसे खैफोद जागोन अब्ला बे समाव नोंनो न'खरनि मानसिखौ नांगौ जागोन अब्ला नों बे समाव मा खालामगोन दिनै डाक्टार मोनस्लाबा अजा मोनस्लाबा आखायाव रां रुफा गैस्लाबा दिनै नोङो गावनि थाखानाय सम्पतिफोरखौ फिसा फिसौ गासैखौबो गारनानै बिमा बिफाखौ नागारनानै खारनांनाया बिराद गोरलै बाथ्रा नङा ओंखायनो आं दिनै नोंसोरो खावलायदों जायफोरनाखि दिनै गावनि फिसायखौ नागारनानै बिदेशाव गुबुन हौवाजों खारलांबाय आरो गावनि जेनिखि बिसिखौ गारनानै गुबुन हिन्जावजों खारलांबाय बिसोर गासैबो सुबुंफ्रा दिनै निमाहा बिनानै न'खराव फन खालामनानै गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै निमाहा बिनांगोन गामियाव निमाहा बिनानै न'आव थाफैफिनदो मानोना हयथ' गोबां मानसिफोरखौ दिनैसिम नेनानै दं होननानै मिथिनो मोन्दों जेन' गाव गावनि बिसिजों गाव गावनि फिसायफोरजों जेन' गोरोबनानै संसार जाफैफिनो गावनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै आं बेखिनिखौ आंनि बे बिटिआर चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरबाय मानोना रायजो जानाया गोरलै नङा आरो दिनै नोंसोर जायखौ मोजां मोननानै थांदों बे नोंसिनि थाखाय दान्दिसेनि थाखायल' बेयो नोंखौ थैजासे सेटिसफाइड मालाबा खालामनानै होनो हाया ओंखायनो आं खावलायदों दिनै बिनानावा खावलायनाय बायदि दिनै बिनानावा गावनि फिसायखौ नेगासिनो दङ बियो बिनि फिसाया फैफिनथों बेखौ खावलायदों गाव जेन' फैफिननानै बै जाय हिन्जावा नोंखौ लानानै थांदोंमोन माबा मोनसे बुरखायनानै बा नों लानानै थांदोंमोन जिखियानो जायामोन दाया जायनिखियानो जाथों मानो गाव गावनि गोरोन्थिफोरखौ जों बुजिलायनानै न' फारसे जेन' गिदिंबोफिननो थाखाय बे बिनानावा आंखौ भिडिअआव कमेन्ट हरदों ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनानै लाबोनाय जाबाय रायजोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौनो आं दहाय बायदि खावलायदेरखाबावबाय जे जायफोरनाखि दिनै गावनि बिसि फिसाखौ नागारनानै हाथा हारमा बिदेशाव थांनानै दंहैयो बै गासैबो न' फारसे गिदिंबोफिननांगौ गावनि न'खरनिखौ साननानै गथ' गथायनि इयुनखौ साननानै आरो गावनि भबिसतनि जिउखौ साननानै न' फारसे गिदिंबोफिननांगौ आरो रायजोआ नोंसोर जेनोखि दाय दुसि फोनांगोन मानोना मानसिया गोरोन्थि मावबा नङा मावफ्लाङो आरो खिन्थु बेनिफ्राय आरो सेकेन्ड टाइम गोरोन्थि मावनो मोननाय नङा बेखिनिखौ आं दिनै फोरमायबाय नोंसोरो गोख्रैनो गाव गावनि न'आव फन हरदो जायखि बिदेशाव खारनानै दंहैयो जायजोंसो लांजायाखै मानो जायजोंसो दोनखारलाङाखै मानो बेखौ आं खावलायबाय मानोना नोंसोरो दिनै बेफोरबायदि गोदाव सोराव थानांगौनि सम नङा दिनै नोंनि बैसोआबो जाबाय नों साननोबो हायो बुजिनोबो हायो नाथाय मानसिनाव मालाबा गह्र' नाङो होनना बुंदों दा बे गह्र'नि खाथियाव मानसिया बेफोरबायदि एक्सिडेन्टआव गोग्लैयो सम दा बेनिखायनो जों बुजिनांगोन जों बुजिनानै जोङो जेन' गावखौनो जों रियेलाइज खालामनानै थार बाथ्राखौ जों मिथिफिननानै गावनि न' फारसे गिदिंबोफिननानै गावनि असे बिसिजोंनो गावनि असे फिसायजोंनो गावनि बिमा बिफाखौ गोबानानै संसार जाफैफिनदो आं बेखिनिखौनो दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायना हरनाय जाबाय गोजोन्थों।